हेलो एवरीवन आं दिनै बहा दं नोंथांमोना आंनि बेकग्राउन्डखौ नुनानै दिनै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ जाय जाय मिथिया खोनासंदो बे जाहैबाय धेमाजि डिस्ट्रिक्ट आरो लखिमपुर डिस्ट्रिक्टनि गेजेराव थानाय सलनसि दैमानि एकदम खर'आव आरोना जाय जायगायाव दा NHPC डेम बानायगासिनो दङ बे डेम बानायनाय जायगायाव आं दंफैयो दायो आं नोंथांनो बेनि माखासे सिनारिफोरखौ नोंथांमोन देखायनो होननानै दिनै फैनाय जादों ओमफ्राय मानसिफ्राथ' जायगानि मानसिफ्राथ' नुखाजोब्बाय थेवबो एसे जाय जाय नुवाखै बिथांमोना नायदो मोनसे समाव मास मोननै मोनथामसो सिगां ना नैबे दैया एकदम फुरा रानजोबदोंमोन आरोना स्रिं रानजोबदोंमोन माने नैबे सब अन्थाइ गोजामोन सबसेबो दै गैयामोन ओंखायनो बे डेम जिथुनाखि बानायोमोन बे डेमनि जिथुनाखि माबा हगारहरनाय दै बेखौ माने होथेनानै दंमोन आरोना बे दैया गुदुं अभारफ्ल' जानायखौ माने सेरजों हगारहरदोंमोन बे दै मानायखौ होथेनानै थानानै फुरा नैबे अन्थाइ गोजाम दै थोबसेबो गैयामोन ओरैबो बै समथि दालाङावबो फुरा माबा गोजामोन आरोना अन्थाइ गोजामोन दा बे क्लियार जाफिननायखाय दैया फैफिनबाय आरोना एकदम गोग्गो आराम फैगासिनो दं आं दा नोंथांमोननो बै जिथुनाखि हाजोना बे हाजोआव थांगोन जिथु डेम बानायगासिनो दंना बे डेम बानायनाय खाथिसिम आं थांगोन बे खाथिसिम थांनानै दालांनिफ्राय नुहुरगौ बे माबायाव थांनो होआ जाहैबाय डेमाव थांनो होआ बे दालांनिफ्राय आं नोंथांमोनखौ बे डेमा माबायदि बेखौ नोंथांमोन देखायगोन आरोना थ' नायलांबाय थादो नायलायनाय मानसिफ्रा खाना जानानै माबायदि गालाङो जि लेथ्रा बानायना गालाङो खमसे खम गाव गाव जानायफोरखौ एसे एसे बुथुमनानै गालांबानो जायोना बुथुमनानै मोनसे जायगायाव जमा खालामना गालांबानो जायो सावनानै गालांबानो जायो मानो बिदि लेथ्रा खालामनांगौ जायो आं दहायनि दालांखौ बै गोजाननिफ्राय खनसे देखायदोंमोन नै खाथियाव नायदो खनसे माबायदि नुयो बिराद गोलावखा बिराद गिदिर दालाङा दालांथ' नङा जेनेबा अन्थाइ लाबोग्राया आरोना बिराद गोजौ नैबे नावखौ फटक साबाय जाहैनोलै मालाय जोंना मेमा बिगुमाबो गैया बिगुमा थानायबाथ' गाखोगौसोमोन आङो एसे गोसो लागोन दा गाखोनांगौ माथो गाखोमारनांगोन दा गोलावथार खारगोनसो नामाब्रा नावालाय गाखोबालाय गाखोनो होनाय बायदि खनसे नावनिफ्रायनो मेम साबा फैगासिनो नावआव गाखोनायनो नावआव माथो दै गोजासोलै खारनो हाला फिउसि जानाय नावसो माथो फाग्लाखौनो गाखोनो सानदोंमोन आङो दै गोजायैनि नावानो दै हाबजोब्बाय बेजोंबा गलंबाय खोमा ओइजों गाखो ओइ खर'जों नावानो जाला गब्लंनायसो नावानो गब्लंनायसो होनदां ना सारगारनानैसो सलायो नामाथाय दे थाथ' साफै जानो होननाया नैबाव थाफैब्रा गेजेराव नै गेजेराव थाफै गेजेराव औ दा खोनायानो आवाजखौ बिराद दावराव अन्थाइ लाबोबाय थायो नालाय एकदम गोजौआव लाङो आं नायलांबाय था नोंथांमोनहा आं देखायलांबाय थागोन नोंथांमोननो गोजौआव थांगासिनो आं दायो बै नैबेयानो गाज्रि फिथाइआव जिरायबाय हाला थाबायनो हाला एसे माने मेंलाबायो आं नैबेनिफ्राय नोंथांमोननो भिउसखौ खनसे देखायनो र' माबायदि नुयो ओरै साहैनो आवगोल ओरै माबा मोनसे होथेनाय दंमोनलै मोजांमोन नुजोबमोन दाना नुलानो नैबे माबाया बायलांजोब्बाय खोमा अन्थाइ होथेनाया नाव सलायोमोन नावानो गाज्रि जाबायबा नावजोंसो बिराद मोजां ओरै साहाथिं माबा देखायलांनो हागौमोन नुहुरलानो एकदम जेबो नुहुरलानो होथेजोबोसो बैसिम थांनोबो उसुबिदा बायख्ला बायख्लिसो फिथाइया एकदम सालु सलिगासिनो ओइनिफ्राय फैनानै नै ओरैजाय एकदम थांथारगोन ओरैजाय सा सानो नैबे अन्थाइ दालांग्रा लाबोग्रा माबाया नैबेनो बै गेजेराव बस'बाय माबाथिं नांला नालाय बस'नानै अन्थाइ दाबोनानै बेखिनि आरोना ओमफ्राय मेसिना बै हासुं माबा खेफा बायदि नुनाय नैबेनो बन्द' खालामनानै नैबेखौ गैला ओरै अन्थाइखौ लाबोला गोजौथिं गैया बै गोजौथिं मा दं एबार देखायलांबाय थानोसै आं बेखौनो नायलांबाय थादो मेन डेमा बैनो लोगोफोर नै नुबायानो नै बिराद गोजौ जाबायानो अयथासार बिराद गोजान बे जायगाया होमबाबो माने बेनिफ्रायनो नुखाबाय नुवाखै मेन डेमखौ बेनिफ्राय मोजां नुवाना आं बाइक सालायनो थाखाय उसुबिदा जायो देखायनो ओंखायनो आं बैयाव जिथुनाखि दालां दं बे गेजेरनिफ्राय दालांनिफ्राय देखायहरगोन आरोना नोंसोरनो दालाङाव मोनफैबाय आं नै रायजोफोर लोगोफोर नायनो हागोन बे भिउसआ देन्जार गोथौखालै नैबे माबायाबो बिराद गोथौ
मबाइलावसो एसे माबा नुदों जानो हागौ खिन्थु बिराद गोथौ नाहरनो हाया खर'सो गिदिंलायनो नागिरो आं नोंसोरनो बे डेमनिफ्राय जिथुनाखि दै गगासिनो दंना बेखौ नायनो देखायनोसै नायलांबाय थादो नै बेनो नुबाय दा वाइड एंगोलावहाय एसे गोजानाव नुदों आं एसे खाथियाव देखायनोसै नोंसोरनो हमथानानै बै दै गनाया दै गनायखौ नायलाय नै दैया बै गनाया नै नायलाय बिराद मोजां दै गगासिनो नुबाय दा अयथासार गोजौ माने बे माबाया बेनिफ्राय एसे गाहाय नुदों बिराद गोजान खाथि नङा ओरैबाबो आं माने बोनानै देखायदों आरोना खिन्थु बे इसिबां माबा नङा इयो नुनाय बायदि नङा बिराद गोजान बेबायदि माने होमबाबो बिराद गोजान माने खाथि बायदि नुदों खिन्थु खाथि नङा बिराद गोजान बिराद रिउ रिउ मबाइलाव माबा नुवाखै खिन्थु नैबे दैयाबो अयथासार गोथौ नै मेम साबा मबाइला फट' साफायगासिनो मालाय ओइथिं थांनो होननानै सोंहै नायनो र' मा खालामो सोंहैदोब्रा आंलाय मिथिगौ आं बिगुमा नामा खोलाहा नै बेबायदि नुयो बिनि भिउसखौ बैथिंसो टार्निं दं आरोना दैया जि गोजांखाबा बोथोरा एसे सान्दुंआ जोमै खोब्बाय एकदम गोजांबाय आङो एकदम माबायाव सान्दुं गोसामोन न'आव दै खाथियाव थाबाबो सान्दुं गोसामोन माने गोजांलायोमोन माबा आराम मोन्दोंमोन सान्दुं दाना दै जोमै खोबनायजों एकदम गोजांखोलायबाय नै खनथ'थ' रायलायनो हानांगौ खोखो सोलायलायसै गुसुथार बोथोरानो बै दालांथिं बारनानै नायबोनायनो खनसे सोंनानै नायनो थांनो होनो आरो बै मोनसे गेट दङ सिएसएफनि थांनानै नायनो खनसे बबेबा मोनसे मोजां सिनारियाव फैबाय नालाय फट'खौनो साफायजानोसैलाय नै पस्ट थाबायानो माने फट'खौ साफायजानो पस्ट थाबायानो साफायनांगौनो मोनसे र' गारि मोनसे गारि फैगासिनो नोङो बारनोबो उसुबिदा एकदम दालां बारा गुवार नङा नालाय नायगोन मानसिफोरखौ दारागाव आरो सरलपाराखौल' नामजादा खोनाबाय थायोमोन ना एबार जोंनिखौ नायनो नै गगामुगनिखौ माबायदि नुवाखैबा नायनानै लादो माबायदि जोंनाव गगामुगआवबो माबायदि सिनारि दङ बेरायफैनो हागोन नोंथांमोना बिराद मोजां मोनसे जायगा माने बियो बहुद मानसि फैयो बेरायनो जोंथ' फैबाय थाखाय सामफ्रामबो नङाबा माने बोसोराव खनसेया जाखायो आरोना सेमोनबो फैदोंमोन सेमोन बिदि भिडिअ लानाय जायाखै देग्लाय ओरैनो लानाय जाबाय आरोना सोरबा फैनोबा फैनो हागोन बिराद मोजां नायनानै लानाय भिउसफ्रा बिराद बरिया ओरै दै बाज्रुमनाय एखेबारे ओरैजाय बैथिं थांनानै ओरैबो मोनसे लामा दं ओरैबो फुरा थांनानै लखिमपुरसिम थांनो हायो ओरैजाय थांनानै ओरै मोनसे ओरै लखिमपुरसिम थांनो हायो ओमफ्राय नैबे खावसेनि ओरैजाय गगामुग धेमाजि मोनहैगोन आरोना बैयाव मोनसे सिआइएसएफ पइन्ट दंना ओरै थांनो खनसे सोंहैनायनि थांनो होना र' खाफ्लुमथाबजोब्बायसो मा नायनो फैनाय जायो बिदि गावलुम गावथामलै बे हिनजाव मानसिफोरजोंबाथाय बेरायजाया हाद्रिबो नाङै हाद्रिखौ हाद्रि जानोसो फैनाय जादों बिदिनो हाद्रिबो गुफुंजोबनाय बेरायनो फैबाय नालाय हाद्रिबो जानांगोन बारबो जानांगोन गासिबो जाजोबनांगोन थांनो हाय माबा मोनसे नङाबा दाहालागै मेरला मानसि थांसै बेयाव र' ओरै गेजेरसिम थाबायना थांनाय नायनो र' अखा जाबाय नामा माथो अखा गोलैनाय बायदि बोथोरानो बहुद चेन्ज जाबाय माथो ना बेयावल' नङा खोलाहा गैमारा जेबो गैया बेयावल' अखा जासिनबाय जों बेंक दसेनि उनाव दैयाथ' गोथौबा दाख्लै ना एखेबारे नैबे जिथुनाखि दै नुदोंना दाख्लै मास मोननैसोनि सिगाङाव फुरा अन्थाइ गोजामोन माने गासिबो बे दैया सेस रानजोबदोंमोन बै नुहुरनाया बैयाव जे नुहुरदोंना बे सानजाथिंजाय मोनसे माबा दङ ओरै हाख्ला खालामदोंना बिथिं ओरैजाय गुदुं फैनाय दंमोन माने बैखौ होथेनानै खामानि मावनोसैबा बेखौ ओरैजाय हगारहरनो माने नैबे बुस्थुआनो बन्द' जानानै दंमोन माने ओमफ्राय बेबोथ' गोजौ नालाय हगारख'नो हाया ओंखायनो बे बुस्थुआ बन्द' जानाय नालाय सेस रानजोबदोंमोन माने रानजोबनानै नैबे हाराव जादोंमोन माने नैबे दैफ्रा जे साराव जादोंमोन दासो क्लियार जाफिनबाय ससे थाबायलांनो बेथिं बोथोरा गाज्रि जाबायलै अखा हाबाथाय एकदम दसेनो चेन्ज जाबाय बोथोरा मा खालामोलै थांनो होगोन आफालाय माथो खोलाहा जोंथिंनिबो गैया माथो जोमैयानो बिथिंना माथो गोसोम
थांनो होनायखौ बैथिंजाय नायनो हागौमोनलै बैथिंजाय थांनो होआना बारनो होआ मालाय खामानि मावग्राफोरल' लेबारफोरल' बारनो होयो जायना माने टपि गोमो गोमो दं जायना माने आइ कार्ड दं खामानि मावनायनि बिसोरल' बारनो होयो थांनो होआ माने बे खामानिया कनस्ट्राक्सननि खामानिया सोलिगासिनो दं नालाय जानला मोनला पाब्लिकखौ थांनो होआ माने उसुबिदा जायोना बहुत मानसिफ्रा होंगो दोंगो डिस्टार्बबो खालामहैयो बेनो दिगदार जायो मानसिफ्रा दा दङ ओरैनो थफ्ला लुन लुन लालायनानै नेगासिनो बोरै थांनो होनो बेलाय ओरैनो थायाखैना बेबो नैबे जिथुनिखि दालां ना लोगोफोर नैबे दालाङा सिङाव खुन्था गैया दै एकदम नैबेयाव मोनसे इथिं मोनसे खुन्था बैथिं डाइरेक्ट होस'नाय बायदिसोखा औवा होस'नानै थाबायनाय बायदि औवा होस'नाय बायदि खुन्था गैया बैनिफ्राय नुहुरगौमोन दा बोरै देखायनो दा ओरैबा थांथावा ओइथिंबो थांथावा सब हाब्रां गोजा बिराद गोजौ गोजौ अखा हायाबा बैनिफ्राय देखायहरनो हागौमोन खनसे बैनिफ्राय लानानै बैनिफ्राय भिउस मोनसे लानो हागौमोन देखायनो हागौमोन अखा हायाबो नै बोथोरा बोरैबा जाबाय माथो मा सिस्टेम बानायनाय खुन्था गैयि दालां बिराद गोबाव जाबाय जों दहाय गाखोनाय दालाङा बैनो लोगोफोर ओइ एकदम फिसा नुहुरो बेनिफ्राय आं मोनसे जायगानिफ्राय फैनानै मोजां मोनाखै बेनिफ्राय देखायहरबाय आरो ना नोंथांमोन दालां गैया दालाङा खुन्था गैया होननाय बेनो बै ओरै मोनसे बैथिं मोनसेल' दङ ओमफ्राय गेजेराव माबा मोनसे होथेनाय दङ आरो ना ब्लक मोनसे होनाय दं बेबायदिनो नोङो नायबानो जाबाय नै दालाङा नैबेबायदि रोखोमनि आरो ना बैथिं ओरै मोनसे सानजा खुन्था दङ ओमफ्राय ओरैजाय सोनाबथिंजाय मोनसे खुन्था दङ ओमफ्राय गेजेराव मोनसे ब्लक होनाय दङ आरो ना बेबायदिनो जुम खालामनाय होनो नोंथांमोन नै दाबो मानसिफ्रानो दङ ओइ साफा सानै साबायगासिनो फिसा फिसा गारि बे दहाय जों लोगो मोनबोनाय गारियाव दाबो लाखिनानै दोनदों दालाङा बेयावनो एथ' अजन गारि सालायो एथ' अजन लड गारि बारो थेवबो जेबो जाया मा टेकनिक बानायदों मिथिया आरोना बिराद गोबाव जाबाय जों मोनसे फट'ग्राफ बानायदोंमोन बेयाव बिराद गोबावनि फट'ग्राफ गैला ओइ गोदोनि केमेराजों आरोना रिलजों साफायनाय दं रिलआ दं आरो दाबो सुखांनो हाला बेखौ 2005आव साफायनाय दंमोन थ' बेनो दालाङा आरो बै खोलानिफ्राय मोनसे भिउस देखायबावनो नोंथांमोननो नायबानो जाबाय बिराद मोजां नुयो बोथोरा एसे गाज्रि जानायखाय मोजां नुनाय नंला अखाबो हाबाय नै बोथोरा माबोरै बिदि सिगार जाखोथाय थांफिननांसिनोसै नामा थेवबो आं ओरै खोला थांनो सेस्था खालामनाय दं अखा एकदम गोसा बारबाय नै मालायनि न'आव थाबाय नै न'ना दखान खोमा नै बेयाव दखानफ्रा बिदि फिसा फिसा जायो टेम्परारि जायो ना खालामनाय जाया उफाय गैया थानांबाय नै अखाया मा एसे हालाबायखो नै मोनानि न' फिसा खालामना थाबाय नै जिरायनानै थांसैल' दसे गोजांबायबो बाला बाब मा जागोनलै बाइकखौ सोनानै दोनबाय अखा सिबा गाखोथावनाय नङा बाइकखौबो दसे जिरायथ'नोसै बेयावनो अखाया बेसे गोबावनि उनाव हाखायोथाय खामानिया सालु होमबाबो मालाय सालु जाबाय नै थांलाय फैलाय जोबा नैबे जायगानिफ्राय फुरा मोजां नुयो बिनि भिउसखौ एकदम क्लियार आरोना बोथोरा मोजांबा खिन्थु बहुत मोजां नुगोन दा बोथोरा एसे गाज्रि नालाय खुवा जागोन नालाय मोजां नालाय सान्दुं दुंबा मोजां नुगोन ओमफ्राय न'आव थाबा सान्दुंमोन दाबा बबेनि जोमै फैखो खोमसि मोजां नुवाखिसै गोजांलायलांबायसो नै एकदम कन्ट्रलजों रावानो ओंखारला मा जाबावो नै खनसे भिउसखौ मोजां देखायनोसै आं नोंथांमोना नायलांदो बै रोमै नुहुरनाया माबा देमजा बेनो ओमफ्राय बिनि गाहायनि जिथुनाखि बै एसे फिसा नुदोंना बे बेयो दालां ओमफ्राय आं दहाय देखायनाया नैबेनोमोन अन्थाइ लांग्रा होननाया नैबेनो बिनिफ्राय बिराद मोजां नुयो बैनिफ्राय अन्थाइ सालिबाय लाङै नैबाव दाना नैबे जरावनो जमा दोनदोंलै बेयावनो माबाय थादों आवगोल नैबेजों लांनानै एकदम गुदियाव लांथारोमोन बैयाव लांथारोमोन नैबेयाव अबेबा नैबे जराव बस'बाय लांला खोमा बेयाव नांला खोमा होननानैसो बेयाव नैबे जराव बिराद बुरजा अन्थाइ जमा दोनदों नांला खोमा खाना पिकनिक स्पटआ नैबेनो खाना जाग्राया एकदम बैनिफ्राय बेयाव सब जाजोबो नैबेफ्रावबो जायो बैनो जों दहाय दालां गाखोनाय नैबेनोमोन बेयावबो सब जाजोबो खाना नैबेनो आं दहाय गाखोनाया बै जायगायावनो नैबे जायगायावनो आरोना दैया नै एकदम गोथां बिराद मोजां सान्दुं दुंबा खिन्थु बिराद मोजां नंगौ जायगाखौ दा बोथोरा एसे खोमसि नालाय मोलेले बारा थिग नङासै दानिया जों ओरै गिदिंना थांफिनसै आरोना बोरै नैबे दानि फैनाय लामाजों गिदिंना थांफिनसै बाइकसो फैदों एकदम उसुबिदा बाइक सालायबाथाय भिडिअ लाथावा नालाय ओंखायनो
लायाखै आं लाखिबासो भिडिअ लागासिनो दं ओरै थांफिननानै ओइ जों बबेबा हटेल मोनबा हटेलाव हाबसै साहा लोंसै गुदुं एकदम गोजांजोब्बाय बै साहा लोंसैलै नैबे दखानाव एकदम गोजांसो जाबाय साहा से नेকি কি আছে খাওয়া খাবলৈ বন হ'ব বিস্কুট হ'ব দিয়াচোন যাবি একটা मेथाइ जाया एकदम गोजांनानै नै साहा मोनबायलै दाना एसे दासो गोसोखौ मोजां मोनसै साहा लोंनानै गोजांनानै गुसु नालाय बोथोरा बेहा दावदै जाबाय नै साहा लोंबाय परता अर्डार परताबो दंनो ओंखामखौ उखैनाय एसे गिदिं परता जालांसै इयावनो गुगुनि जागोन ना दावदै जागोनलाय माबा परता जागोन जाया जानोसै लोंजायाबा एकदम गोजांनानै दासो एसे मोजां मोनो सानदुं